इटानगराव सारमोनखौ दोलांनाय समाव हमजादोंमोन। इटानगराव खननै जेल जाबाय आङो आरो भलन्टियार पस्टआव आं मावदोंमोन। आङो एसिस्टेन्ट कामान्डारमोन गहपुरनि। बेयाव माने आरो आं तेजपुरावबो खननै जेल जाबाय। गोदानै बे न'खराव बिहामजो लाबोनाय बिहामजोआ बे न'खराव गोरोबनो सम नांगौ। बे गामिनि मानसिजों गोरोबनो सम नांगौ। एम फैलावआ बर' हारिनि थाखाय सुइसाइड जानो थाखाय आखायाव हाथियार लानानै सोरबा फरेस्टारफ्रा आर्मि पुलिसखौ लानानै 50 जन 100 जन बर'फोरनि न'खौ सावनो थाङो। बे समाव एम फैलावआ गावनो सुइसाइड जानो थाखाय सिगां जायोमोन। जोंबो बे जोंनि मावनाय खामानिफोरखौ आर्मि पुलिसफ्रा नुनानै बे गामिखौ सावनो हायामोन। अबेबा गामिखौ थांस्लाबनो हायियाव सावनानै गालाङोमोन। एम फैलावआ सानजानि थाखाय प्रमद बर'खौ एसेम्ब्लियाव आसि थुयै थुयै बाथ्रा बुंबोनायखौ जों खोनाबोदों। गहपुरनिफ्राय रौतासिम खामानि मावनो हागोनखौ जों नुदों। हाग्रामानि साफा मोनसेल'नो आं गारि मोननांगौ। जाबाय सिन्था खालामनांगौ गैया, गासिबो जागोन। खुनु प्रब्लेम गैया। गोदान नालाय मिथिथ'वाखै, एबार मोनबा मिथिगोन। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय BPF आरो UPPL जोबोद दावराव दावसि। बे मोननै दोलोखौ बुंनो हानाय आंहा अधिकार गैया। अब्लाबो बे मोननै दोलोनि उखुन्दै खुलायनाय, न' सावनाय उखुन्दै नङा, बमा बेरनाय उखुन्दै नङा, सिलाइ गावनाय उखुन्दै नङा, अबेबा दाखोर सावनाय उखुन्दै नङा। मोननै दोलोनि बाथ्रानि सायाव उखुन्दै खुलायनाय, जोबोद उखुन्दै खुलायनाय। बे बाथ्रा बुंलायनायाव आंहा बुंनो हानाय जेबो अधिकार थाया। एम फैलाव, एम रुजु बे सानै गेदेरमाया NDP आफादाव फार्स्टनिफ्राय जोबजासिम खामानि मावबोनाय स्ट्रं दैदेनगिरि। दा सोरखौ दोनगोन, सोरखौ देरहाहोगोन? सानैबो मोजां मानसि। एम फैलावजोंबो आं थाबोनो मोननाय, एम रुजु सारजोंबो आं थाबोनो मोननाय। दा एखे लोगो थाबोनो मोननानै सोर दैदेनगिरिया मोजांसिन? सानैबो दैदेनगिरिया स्ट्रं दैदेनगिरि। गहपुरनिफ्राय रौतासिम मोनफ्रोमबो गामियाव जों हाबै गैया। अबे गामियाव दालां गैया, अबे गामियाव गंबैसे न'खरा इसिबां जेंनायाव गोलैनानै दं? एम फैलावआ बुंनो हानाय आंनिफ्राय बांसिन दं। दा जों ओरैबायदि जारला नुबोदों, फरेस्टारफोरजों न' सावनानै होखारजानाय, बेमारजों गोलैनानै थानाय। जों मालाबा समाव 50 जन 100 जन आर्मि पुलिस फरेस्टार बेबायदि ज' बिसनाथ सारियालि, दिखियाजुलि, राङापारा, बेलस्रि, माजबाद, हग्राजुलि बेबायदि जायगायाव फरेस्टारफ्रा बर'फोरनि न'खौ होखारनो फैयोमोन। एम फैलावआ मालाबा गाव हारसिंनो जाथिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै बे गामिखौ सावोबा, बे गामिखौ होखारोबा आंनो सुइसाइड जागोन होननानै लामायाव गसंनानै गावलायनो थाखाय रेडि जायोमोन। 50 जन 100 जन फरेस्टारफ्रा गिनानै थांफिनोमोन। बेबायदि बर' गामिफोरखौ होबथादों बा एम फैलावल' नङा, जोंबो बेबायदि दिखियाजुलि, हग्राजुलि अबेबा हादानाव बुंनो हागोन। आरो अबेबा गामियाव जों थांस्लाबनो हायियाव फरेस्टारफ्रा सावनानै गालांदों। सोरबाया बुंनो हागोन नामा 30 जन 40 जन मानसिजों जों साफा सानै मानसियानो बर' न'खरफोरखौ जुदि सावोबा जोंनो सुइसाइड जागोन होननानै आखायाव हाथियार लानानै गसंनो हानाय सोरबा बै समाव ओंखारदोंमोन नामा? सोङै दिखियाजुलियाव जों साफा सानैजोंनो जोङो गामिखौ बेंनानै लाखिदोंमोन। बे गामिखौ सावनानै गालाङोबा, होखारोबा जों 30-40 जन 50 जन 100 जन आर्मि पुलिसनि गेजेराव, बे फरेस्टारफोरनि गेजेराव जों सुइसाइड जागोन, गावलायनानै जोंबो थैगोन, गावसोरखौ लांफागोन। बेबायदि समाव गिनानै खारोमोन फरेस्टारफ्रा। सोंहै दिखियाजुलियाव बेबायदि खामानि मावबोनाय एम फैलावनाय एक्सपिरियेन्स दं। गहपुरनिफ्राय रौतासिम मोनफ्रोमबो गामियाव जों हाबै गैया। बुंनो थाङोबा माबायदि जारलायाव रायजो जायोमोन। दाबो अबेबा गामियाव दालां गैया, सोरनिबा न'खराव कलेजाव हान्था मेला खालामनो हाया, अबेबा कलेजाव थांनो थाखाय दालां गैया, हान्था मेलानि लामाफ्रा जोबोद गाज्रि।
नाथाय रुजुसारा गुफुरनिफ्राय रौतासिम रुजुसारा एखे लोगो थाबोनायजों बेबायदि मोनबोआखै। 6-5 नि उनाव बबेबा जायगायाव मिटिं गानो थांदों। मिटिं गानो थांनानै बे गामिनि माखासे दालां गैया, सोर न'खरा माबायदि जाल्लायाव गोलैनानै दं, सोर फरायसाफ्रा फरायनो आफसुस थानाय, आरो बे जायगायाव कलेजनि फुंनि 7टायाव थाङोबा 10टायाव मोनहैनाय, 3-4 घन्टा थाबायनानै थांनो गोनां जायो, हाब्रु दै। बेबायदि फरायसाफोरखौ लोगो मोननाय रेकर्ड दं नामा? जों मोनबोदों, एमफिलाव मोनबोदों। दा बिनि थाखायनो आंहा एमफिलावा गुफुरनिफ्राय रौतासिम थाबोनाय माखासे रायजो राजाफोरनि जाल्लाखौ मोनबोनाय हिसाबै देरहायोबा एमफिलावा खामानि मावनो हागोनखौ आं नुहुरदों। रुजुसाराबो खामानि मावबोनाय गुबुन गुबुन जायगायाव एक्सपिरियेन्स दं। रुजुसारा रौतानिफ्राय गुफुरसिम बिहा थाबोनाय एक्सपिरियेन्स गैया। रायजो राजाफोरनि जाल्लाखौ एखे लोगो थाबोनाय बिहा बेबायदि दुखु जाल्लाखौ गावनो मोनबोनाय गैया। 6-5 नि उनाव मिटिं दाब दाब जायगायाव गुफुराव, बिसनाथ सारियालियाव, राङापारायाव, भालुकफुङाव, दिखियाजुलियाव, गुबुन गुबुन बे जायगाफ्राव मिटिं गाबोनाय रेकर्ड दं। आरो गोरों मानसि रुजुसारा, जोंहा बुंनो हानाय जेबो अधिकार गैया। दा आं बेखौल' बुंगोन, माखासे गुफुरनि खामानिखौ मावनोबा आरो प्रमद बर' सारा गुफुरखौ सेकेन्ड क'क्राझार बानायनो होननानै जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरिमोन, बे समाव गुफुरखौ सेकेन्ड क'क्राझार बानायनांगौ होननानै बुंबोनाय दैदेनगिरि। दा बिनि थाखायनो आं गुफुरनि सोरबा सिनियर मानसिखौ, दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबा सिनियर मानसिफोरखौ UPPL नङाबा BPF नङाबा सोरबा एक्स बेल्टि नङाबा सोरबा एक्स NDB नङाबा सोरबा गोरों रायजो राजाफोरनि गेजेराव सोरबा सासेखौ, मोननै दोलोआव सोरबा सासेखौ जुदि होनायमोनब्ला बुंनांगौ जेबो गैयामोन। दा दिनैनि समाव एमफिलावनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा दांलाय बिलिरलाय मोनबोनाय गुफुरनिफ्राय रौतासिम। दा रायजो राजाफ्रा बांसिनै सोरखौ बे समाव आं बारा गोलाव बुंनो सानाखै। जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमद बर' सारा गावजों एखे लोगो आन्दालन खालायबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौनो मोजां गाज्रि सावरायनो थाखाय सम होआ। आरो बे प्राइमारि डिस्ट्रिक्टनि लिडारफ्राथ' प्रमद बर' सारनि खाथियाव थांनानै जेबो समखौनो होजाया होननानै जों खोनायो। अब्ला गुफुरनिफ्राय रौतासिम रुजुसारा देरहानांगौबा गुफुरनि रायजो राजाफ्रा रुजुसारखौ देरहाखांनायनि उनाव माबायदि सम होजागोन? नाथाय एमफिलावा गुफुराव रायजो जाबोनाय मानसि, बिसनाथ सारियालियाव रायजो जाबोनाय मानसि, फैलावनि बिमा बिफा आरो फैलावा गुफुराव रायजो जाबोनाय मानसि, बिसनाथ सारियालियाव रायजो जाबोनाय मानसि, माखासे समनि आर्मि पुलिसनि माखासे डिस्टार्बाव गुफुरखौ गारनानै, बिसनाथ सारियालिखौ गारनानै उदालगुरियाव हाबायनानै एमफिलावा थानो गोनां जादों। दा एमफिलावा देरहायोबा गुफुरनि मा खामानि मावगोन, बिसनाथ सारियालिनि मा खामानि मावगोन, भालुकफुंनि मा खामानि मावगोन, राङापारानि मा खामानि मावगोन, बेलस्रिनि मा खामानि मावगोन, दिखियाजुलिनि मा खामानि मावगोन, घग्राजुलिनि मा खामानि मावगोन, माजबाटनि, रौतानि बे जायगानि रायजो राजाफोरजों एसेबाबो गुलि गुलि लोगो मोनबोनाय हिसाबै मोजां खामानि मावगोन होननानै जों नुहुरो। आरो जोंनि खोनानो मोननाय मथे सानजानि माखासे रायजो राजाफोरखौ लानानै प्रमद बर'नि खाथियाव बाथ्रा बुंनाय एसेम्ब्लियाव जों नुबोदों, खोनाबोदों। बिनि थाखायनो एमफिलावखौ देरहाहोयोबा मा जागोन आरो रुजुसारखौ देरहाहोयोबा मा लाब जागोन, एसेबाबो रायजो राजाफ्रा बिजिरनानै हमदांनो हायो। दा आंहा बुंनांगौ जेबो गैया। सानैबो स्ट्रं दैदेनगिरि, रुजुसाराबो स्ट्रं गावनि बिबानखौ लानानै खामानि मावबोनाय, फैलाव साराबो स्ट्रं खामानि मावबोनाय। नाथाय आं एखे लोगो थाबोनो मोननाय हिसाबै आं बुंदों। आरो रुजुसाराबो गावनि बिबानखौ लानानै गुबुन गुबुन हादोराव खामानि मावबोनाय, गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावबोनाय। नाथाय आंनि बुंनाय बाथ्राया नालि गुलि रायजो राजाफोरजों गोरोबनानै थाबोनाय, बेखौसो आं बुंदों। एमफिलावा गुलि गुलि गुफुरनिफ्राय रौतासिम रायजो राजाफोरजों
माथो होनाय सोरनिबा न'खराव थाबोनानै ओंखाम जाबोनाय दै लोंबोनाय सिनायथि आरो अबे दालाङा माबायदि अबे गामिया अबेसिम कलेजाव थांनांगौ बेबायदि माखासे एमफिलआ गावनि मेगनजों नुबोनाय बिनि थाखायनो एमफिलखौ देरहाहोयोबा बेसेबां आसा खालामनो हायो नाथाय आंहा बुंनांगौ जेबो गैयामोन गुफुरनिफ्राय सोरबा सासेया जुदि बिपिएफआव जुदि केन्डिडेट जानायमोनब्ला इउपिपिएल पार्टियाव गुफुरनिफ्राय सोरबा सासेया जुदि गसंनायमोनब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैयामोन नाथाय गुफुरनि जाथायखौ लानानै जुदि सेकेन्ड क'क्राझार गुफुरखौ बानायनांगौ होननानै प्रमद बर'आ सानसे समाव बुंदोंमोनब्ला जोंहा बुंनो हानाय अधिकार दं होननानै आं साननानै लायो बिनि थाखायनो आंनि बुंनाय आंनि फोरमायनायाव गोरोन्थिफोर जादोंबा आंनि निमाहा बियो एमफिलआ सानजानि थाखाय स्ट्रं एनडिएफबि आफादाव लाइजामबो लिरना हरदोंमोन सानजानि रायजो राजाफोरनि थाखाय जों अराय सम नांगोन आफादा सानसे समाव मोननै जादोंमोन एमफिलआ एनडिएफबिनि बेले बेजेखौ नुनानै सानजानि रायजो राजाफोरनि जानानै लाइजाम लिरनायाव वान्टेडबो जादोंमोन एमफिलआ एनडिएफबि आफादाव थानानै सानजानि जानानै लाइजाम आरो दिनैबो गाव एमसिएलएआव थानानै सानजानि थाखाय स्ट्रं प्रमद बर'खौ एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंबोनाय जों खोनाबोदों सानजानि जानानै सोर बाथ्रा बुंबोदों गावनि देहा मोदोम सानजानि थाखाय सुइसाइड जानो थाखाय बावसोमनो थाखाय एनडिएफबि आफादाव फार्स्टनिफ्राय जोबजासिम खामानि मावबोनाय एमफिलआ 1987 मायथाइयावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोंनि बर'फोरनि थामोनथानि सोमावसारनायाव आङो 10 थाखोनिफ्राय आङो आन्दलनाव थाफानो मोनदों सानसे जोङो गुवाहाटीयाव फार्स्ट माने मोनसे रेलि जादोंमोन बेयाव आङो थांदों आङो गहपुरनि जानानै फैफिनबाय आंनि बासाव बेनिफ्राय सुजित नार्जारी आंनि लोगो एखेमोन जोङो बिथाङा ओरै थांनानै बुथारजाबाय सुथुरफोरजों दा आं बेबायदि मोनसे समनिफ्रायनो फैनाय दा बिनि उनाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि दैदेननायाव जेबायदि जावरिखांदों आं बेयाव जावरिफादोंमोन जावरिफानायावनो आङो बिर सिलागां सारमोन आरो बे आंनि आदैबो जायो मानगोनां बिजय गरम नार्जारी दतमानिमोन बिसोरनि फोरोंनायावनो आं तरुन गाद्दा सारमोन जालिराम सारमोन गोबां माने आंखौ फोरोंनाय सोमब्ला जोहोलाव सोमब्ला सारमोन आंखौ फोरोंदोंमोन आरो आं बिसोरनि सिङावनो गोबां हारिनि खामानि मावबोदोंमोन थिग बिदिनो बे समावनो आङो इटानगराव सारमोनखौ दोलांनाय समाव हमजादोंमोन इटानगराव खननै जेल जाबाय आङो आरो भलन्टियार पस्टआव आं मावदोंमोन आङो एसिस्टेन्ट कामान्डारमोन गहपुरनि बेयाव माने आरो आं तेजपुरावबो खननै जेल जाबाय गोबां बिदिनो आं बुख्रुबजादों कारेन्टबो चेक होजादों दा आं बेबायदि भुक्तभुगि आङो हास्थायो दा जोंनि गहपुरनि मोनसे जारिमिना दुलाराय बर' फरायसा आफादनि जिबायदि मोनसे जावरिखांनायमोन बे जावरिखांनाय एबा मुभमेन्टआ बेबायदि समावनो जोङो जोनोम जानाय एबा जों मोनफानायलाय गोबां मोनसे दुखु थायो जोङो हायोबा दानि सरकारा एक्जिस्टिं सरकार मानगोनां CM प्रमद बर' सारा बेखौ एक्सटेनसनखौ गमामा खालामनाया हाबफायोबाथ' मोजां आं बेखौ हास्थायो मानो होनबा दाख्लै भेरिफिकेसनखौबो जोङो खालामनाय नुदों बेयाव मोनसे गोजोननाय फैदों जों खालि मोनसे फाइनाल माबाखौ डिक्लेरेसनखौल' होआखै भेरिफाइडआ जाबाय दाख्लै जों बेखौनो गोजोनदों आरो आङो जेब्ला माने गुबुन मोनसे दोलोआ बेखौ दा रायखाङाबाबो जाया सार माने हाग्रामा महिलारि साराबो गोबां माने सम बिथांमोना माने सासे आन्दलनकारि हिसाबै जोंनि गहपुरखौ जोङो 534 जोङो शहीद आरो मार्चार्स जानाय बिथांमोननि थैनि बिनिमय बिथांमोननि नाजानाय गोबां रेप जानाय बुग्लिजानाय आरो गावथारजानाय दं बिथाङा बेखौ गोसोखाङाखिसै ओंखायनो जों दानि सारखौ प्रमद बर' CMखौ जोङो माने मोननायाव एक्सटेनसनखौ माने मोनसे डिफिनिट मोनसे माबायाव लाबोथों होननानै आंनिफ्राय खावलायनाय फ्राय माने अपेन टाइम गले गले फैनाया आगोलावहाय नाथाय बिथाङा गोबां सम गेप्स जादों गावबो दाख्लै बुंनानै लादों जोङो मिडियायाव नुदों बेबायदि माने बिथाङा बेबायदि माने गेप्स दोनलांनानै आरो बहाबा माने मोनसे मिटिंफोर मेल मिटिं जानायाव माने बिथाङा जेब्लाबो माने जानो हायाखैसो माने बुंदोंमोन जोंनि गोसोआव जोबोर माने हेसिटेसन जोंखौ माने गोबां माने गोनो गोथो एबा सिन्था धारायाव खोलैदोंमोन दा जोङो नैबे बिटिआर एकर्डआव नोंथाङा सोंनाय बायदि खिन्थु नैबाव मोनसे एक्सटेनसननि नर्म्सखौ जे माने बै बर' फरायसा आफाद एनडिएफबि इउबिपिअ जाय माने बिथांमोना बेयाव सुक्तियाव बिसोरो सागान होबाय बे सुक्तियाव नैबे एक्सटेनसननि माखासे डिमार्केसना इनक्रिमेन्ट जादों एबा एक्सटेनसन जादों बेयाव आंहा गोजोननाय दं बेखिनिया फरेस्ट मिनिस्ट्रि बे समाव आसामनि आब' प्रमिला रानी ब्रह्मआ बे समाव बियो बोसोरबा फरेस्ट मिनिस्टार जानानैबो माखासे हानि खामानिखौथ' फरेस्ट मिनिस्टारा जोबोर माने रेभिनिउ लाइननि एबा हानि मोनसे डकुमेन्टेसन माबाखौ खालामनो हानाय बेबस्था थायो नाथाय बिथाङा
गोसोखौनो खाङाखिसै बे समाव आरो मावनो हायाखिसै दा आबां जाबां खालामनानैनो बिनि समा बारलांबाय माने दुखुजों जोङो बै समाव माने बिथांखौ माने दुखुजों थाबाय आरो जों फरेस्ट मिनिस्टार जानानै बिथाङा मावनायखौ बेखिनियानो बे समाव बिटिआर सरकारा 5 बोसोर आबुं जायैनि सिगाङावनो नोंथांमोननि ओनसोलनि जे हानि मोन्थाय बेखौ गोबांथार हायाखैब्लाबो एसेब्लाबो खालामनानै होबाय हानि जे लेखा राननाय बे बेलायाव मा बे बेलायाव जोबोर गोजोनथाव मानो होनबा प्रमद बर' सारा गावनो मोनसे भिजनारि लिडार हिसाबै बियो आबसुआवबो 10 बोसोर मावबोदों आरो बिनि सिगांबो बिथाङा फ्राय माने अट'फोरखौ मावखानाय आं मिथिगौ ओमफ्राय दा बियो सासे इउपिपिएलनि माने चिफ जानानै आरो प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा जे माने जोंनि गहपुरावबो हानि खामानिखौ जों लोगोसे बिटिआर एक्सटेनसननि खामानिखौ मावदों बेयाव जोबोर गोजोननाय बिथांखौ होनांगोन आं ओंखायनो रायजोफोरखौ खावलायो सनितपुर आरो बिश्वनाथ लोगोसे गहपुरसिमनि रायजोफोरा बिथांनि गभर्नमेन्टखौनो बिथांखौ देरहा होनानै आरो माखासे थाबावनाय एक्सटेनसननि खोथा दंबावखायो भेरिफाइड जाबाय होननानै मिथिखायो बयबो दा बेखौ माने खालामनाया एकदम बानसनीय जानांगौ होननानै आं साननानै लायो बेखिनियानो प्रमद बर' बिथां दा आथिखालनि सीएम प्रमद बर' बिथांनि दा आथिखालनि मावनायनि सोमोन्दै एसे सुंद'यै माबाफोर मिथिगौ बिथांखौथ' आङो फ्राय माने लोगो हमदों आरो मोनदों बिथाङा क'क्राझाराव थांबाबो खोब माने एटेनसन होयो जोंखौ मोजां माबा होयो रेसपन्स होयो आरो फन हरबाबो बिथांनि पिएफ्रा नेग्लिजेन्सि खालामफेराखै मालाबा एफा एनै माने खोब माने माबा बिजियाव थानो गोनां जायो बिथांखौ आङो ओंखायनो आं भिजनारि लिडार होननानै रायजोआनो बुंदों नालाय आंबो बुंदों बिथांखौ बेयो माने भिजनारि लिडार मार आरो बिथाङा सासे मोनसे मोजां मावनो हानाय परिबेसाव जाहाथे बेखौ रायजोफ्रा आरो इसोराबो बिथांखौ माने बोर होथों होननानै आं साननानैसो लाबोयो नोंथांनि जे ओनसोल बिश्वनाथ सनितपुर रायजो राजाखौ नोंथांनिफ्राय मा खावलायनो लुबैयो आं खावलायगोन एक्सटेनसननि खामानिया बिथांनि सरकाराव जादों नालाय बिथांखौ माने दुलाराय माने जोंनि सनितपुरनि आरो बिश्वनाथनि लोगोसे गहपुरनि जोंनि रायजो राजा आइ आफामोनखौ आं खुलुमनानै रायदाव हरो एबा आङो आर'ज गाबो बिथांमोनहा एसे गावनि खामानिया बबे खामानिया नंगौ बेखौ बुजिनानै आं सानो जोंनि ओंखाम दालि मोननाया जाहैबाय दा प्रमद बर' सारनि माबायाव दङ देबसियाव दङ बे ओंखामखौसो जों जानो लुबैनांगोन जाय ओंखामानाखि खालि जाबाय देबसिया गैला बे खालियावथ' जों बेखौ खालायखौ मानो नायहैनो आं बिदि साननानै लायो आरो ओंखायनो जों ओंखाम गोनां देबसियाव दालि गोनां देबसियाव जोङो खोस्लि लानानै जोङो गारबा लानानै जों हायनानै जानांगौ आं बेखौ सानो भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय गुफुर हालामाव जोबोद दुंहाव थासारि रौतानिफ्राय गुफुरसिम बिपिएफ पार्टियावबो गाजा गोमजा सापर्ट होदों इउपिपिएल पार्टिखौबो सापर्ट होदों दा सोरखौ दोनगोन सोरखौ देरहासार खालामगोन सानैबो गोख्रों एनडिएफबि आफादनि खामानि मावबोनाय दैदेनगिरि फार्स्टनिफ्राय जोबजासिम खामानि मावबोनाय एम फैलाव आरो एम रुजु सार बे सानै गेदेरमाया एनडिएफबि आफादाव खामानि मावबोनाय दैदेनगिरि दिनैनि समाव सोरखौ दोनगोन सोरखौ देरहासार खालामगोन नाथाय आंहा बुंनांगौ बे सानै मानसिखौ आंहा बुंनो हानाय अधिकार गैया गुफुर हालामनिफ्राय सोरबा सासे बिपिएफ पार्टियाव नङाबा इउपिपिएल पार्टियाव केन्डिडेट होनायमोनब्ला बुंनांगौ जेबो थायामोन गुफुरनि दावहाखौ लानानै दिल्लीनि दरजायाव गेवजेनदोंबा गुफुरनि दावहाखौ लानानै दिल्ली सरकारनि खाथियाव बुङोबा गुवाहाटी सरकारनि खाथियाव बाथ्रा बुंनो हायोबा गुफुरनिफ्राय माने सासेबो केन्डिडेट होआसै गुफुरनिफ्राय माने सासेबो केन्डिडेटखौ प्रमद बर'आ होनो हादिया सेकेन्ड क'क्राझार बानायनांगौ होननानै प्रमद बर'आ सानसे समाव बुंदोंमोन अब्ला गुफुरनि माखासे खामानिखौ मावनो थाखाय मानो सासेबो केन्डिडेट प्रमद बर'आ होनो हादिया बे सानै मानसिनि एम फैलाव आरो एम रुजु सार बे सानै सारनि सायाव आङो बाथ्रा बुंनो नागिरदों जाहाथे आंनि बाथ्रा बुंनायाव गोरोन्थिफोर जायोबा आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो रुजु सारजोंबो आं थाबोनो मोननाय भुटानाव फैलाव सारजोंबो आं एखे लोगो थाबोनाय दा बै समाव गोदोनि बोराय बुरैया बुंदोंमोन गोदानै बे न'खराव बिहामजो लाबोनाय बिहामजोआ बे न'खराव गोरोबनो सम नांगौ बे गामिनि मानसिजों गोरोबनो सम नांगौ दा गुफुरनि रायजो राजाफ्रा स्ट्रं मावनो हागोन गुफुरनिफ्राय रौतासिम स्ट्रं खामानि मावनो हागोन दा आं गिबि एम फैलाव सारनि सायाव आङो बुंग्रोनोसै एम फैलावनि आखला माबायदि एम फैलावा देरहासार जायोबा मा खामानि मावनो हागोन एम फैलावा माबायदि साहस गोनां मानसि प्रमद बर'खौ आसि थुनानै सानजानि थाखाय एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंबोनाय जों खोनाबोदों दा दिनैनि समाव एम फैलावा माबायदि आखल माबायदि एनडिएफबि आफादाव थानानै खामानि मावबोदोंमोन एखे लोगोजों थाबोनो मोन्दोंमोन गुफुरनिफ्राय रौतासिम बे जायगायाव थाबोनो मोननाय हिसाबै आं एम फैलावनि सायाव आङो एम फैलावनि आखल एम फैलाव माबायदि खामानि मावबोदों खोनासं रायजो राजाफोर जेब्ला जों एखे लोगो
गफुरनिफ्राय रौतासिम मोनफ्रोमबो बर' गामियाव मालाबा समाव सोरनिबा न'खराव जों दै लोंनो हाबो, सोरनिबा न'खराव ओंखाम जानो, दसे जिरायथ'नो, अबेबा लामाखौ सोंनो थाखाय बे लामाया अबेजों थाङोबा अबेजों सहैयो बेबायदि जों सोरनिबा न'खराव हाबनानै सोङोमोन, दै लोंनो जिरायथ'योमोन, ओंखाम जानो सोरनिबा न'खराव जों ओंखाम संनो होयोमोन। बेबायदि समाव जों बे न'खराव दुखु जारला, सोरबा सासेया बेमाराव गोलैसोनानै दं, सोरबा फरायसाया एडमिसन लानो हायाखै आरो हान्था मेलानि जेंना, साइकेल गंसे बायनानै कलेजाव थांनो हाया, बेबायदि जेंनायाव गोलैसोना थानाय न'खराव जों मालाबा समाव हाबलाङो। बेबायदि समाव एमफिलावआ गावनि केडार, गावनि सिनियर जुनियर लोगोफोरनाव सोंनानै बे न'खराव जेंनायाव गोलैनानै दं बे न'खरखौ जों हेफाजाब मदद होनो